हेल' लोगोफोर, आंनि इउटुब चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय थाबाय। दायो नै जोङो मा मा दख'ना दानो नागिरदों, नोंसोरो दा नायबानो जाबाय। दख'ना दागासिनो दङ नै, दायो फाननो नागिरदों माख्रि दख'ना। लोगोफोर, मोजां नुदोंना लोगोफोर? दायो आं न'आव थांगासिनो दं नै, आंनो जोंहा न'आ। नैबे बिबारा लोगोफोर, सायदुं दुंबा बिसिबा मोजां बारो बारो। दसेनो सायदुं दुङो, दसेनो बारो बे बिबारा। ओरैबायदि मोजां ना लोगोफोर? जोंहानो लिसु फिथाइया नै मोनहांबाय लोगोफोर, मोनजासिगोन, बारा गोबाव गैला। गोजा गोजा जाहांबाय नै लोगोफोर, लिसु फिथाइया जोंना। गोजा गोजा जाहांबाय नै लोगोफोर, दासो जागासिनो दं गोजा गोजा, मोनखासिगोन, बारा गोबाव गैला। आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामना हो, कमेन्ट खालाम, साबस्क्राइब खालामना हो लोगोफोर अननानै। नै आंना हासबेन्डआ दासो फैदों, माहा थाङामोनथाय, दासो फैदों। हनै खावब्ला नाहरगासिनो दं आंखौ। बाय।